खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीआव रेल दावबायारिफोरखौ नोजोर होनाय सा 6 सोद्रोमानि हादोर गेजेरारि डाकाइत हान्जाखौ खादों। गुवाहाटी पुलिसआ रेल दावबायारिफोरखौ नोजोर होनानै लुथिनायाव लोब्बा थानाय मोनसे इन्टार-स्टेट डाकाइत हान्जाखौ हमनो हादों। थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै जालुकबारि पुलिस थानानि मोनसे हान्जाया हटेल अभिसारिकायाव अपारेशन खालामो आरो सा 6 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ सनु, कृष्णा राणा, कुलदीप, प्रवीण कुमार, सत्यवान आरो सन्जय कुमार होनना सिनायथिनाय जादों। गुवाहाटी पुलिसनि बादिब्ला बे हान्जाया ट्रेनआव दावबायनाय दावबायारिफोरखौ नोजोर होनानै गुबुन जायगायाव लुथिनाय खामानिखौ मावदों। नैथि खौराङाव दङ अशोक सिंघालआ धुबुरीनिफ्राय रायजोनाङै पल्स पलिअ' सालायनायखौ जागायदों। आसामनि केबिनेट मन्त्रि आरो धुबुरी जिल्लानि रैखाथि मन्त्रि अशोक सिंघालआ हायुङारि इम्युनाइजेसन सान फोरबोआव रबिबारनि सानाव धुबुरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि DMCHनिफ्राय रायजोनाङै पल्स पलिअ' हाबाफारिखौ जागायदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सिंघाल बिथाङा बुङो दि गासै हादोरसायाव गथ'फोरनो पलिअ' ड्रप होनो थाखाय 24,000 भेक्सिन मिरुफोराव 52,000सो सावस्रि मावथिफोरखौ थिसननाय जादों। गथ'फोरनि सावस्रिनि थाखाय सरकारनि बावसोमनायखौ रोखा खालामना सिंघालआ बुंदों दि आसामआ साफ्रोमबो गथ'साफोरा टिकाजों होबथाजानाय बेरामफोरनिफ्राय रैखाथि होजानायनि सायाव गोसो होयो। बिथाङा सावस्रि बिथिङाव रायजोनि दावगानायनि थाखाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायखौ मान होदों आरो बुंदों दि सरकारा गासै आसामाव सावस्रि सिबिथाइफोरखौ गोख्रों खालामना दोनगोन। बे हाबाफारियाव धुबुरी सावस्रि बिफाननि जथाय बिथोनगिरि डक्टर ज्योति कुमार दास, धुबुरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि गोरायुं डक्टर अनकुमुनि सइकिया आरो गुबुन गोजौ थाखोनि सावस्रि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। थामथि खौराङाव दङ ब्रह्मपुत्रआव नाव गोदोनायनि उनाव सा 25निबो बांसिन दावबायारिफोरनि सोमोनांथाव जिउ रैखा। रबिबारनि फुंबिलियाव दावबायारि आरो मुवा बेसादफोरजों बुंफबनाय नावआ ब्रह्मपुत्र दैमायाव गोदोनायनि उनाव सा 25निबो बांसिन दावबायारि आरो गंसे मेकेनाइज्ड नावआ बारग'नो हायो। खौरां मोन्नाय बादिब्ला मेसिनारि नावआ बौहाटी घाटनिफ्राय गोबां मुवा बेसादफोर लानानै आसामनि बरपेटा जिल्लानि बागबर बाजारथिं थांगासिनो दंमोन। बे जाब्रबथाया बागबर पुलिस थानानि सिङाव थानाय दलगागाव चारनि साखाथियाव दैमानि गेजेराव जादों। बागबर पुलिस, इनलेन्ड वाटार ट्रान्सपर्टनि बिबानगिरि आरो बागबर मार्केट कमिटिनि सोद्रोमाफोरा थाबैनो मोनसे गोरोबथायै रैखाथि नाजानायखौ जागायो आरो नावखौ बासायनायनि अनगायैबो गासै दावबायारिफोरखौ जाफुंसारै रैखा खालामो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि धेमाजियाव दैबानाया 300 मिटारनि लहानि दालांखौ बुखारलांदों, सुंजाबनाया बन्द'। आसामनि धेमाजि जिल्लायाव केमि आरो अयानखौ फोनांजाबग्रा 300 मिटार गोलाव लहानि दालांआ रबिबाराव केमि दैमाजों बोहैलांदों। 28 जुन केमि पुराना झलम ओनसोल आरो जनाय सदरनि गेजेराव सुंजाबनायखौ आबुङै बन्द' खालामदों। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला दैमानि दैनि लेभेलआ हरखाबै बांनायनि जाहोनाव बे दालांआ गोग्लैदों, जायखौ बोसोरसेनि सिगां बानायनाय जादोंमोन होनना खौरां मोन्नाय जादों। बे जाथाया नसुंसेनि अरुणाचल प्रदेशनिफ्राय गोबां दै बोहैनायनि जाहोनाव जादों। गुबुन फारसेथिं आइ दैमानि बोहैनायाबो आसामनि बङाइगावनि गामिफोरखौ दैबाना खालामदों, लामा सुंजाबनायाव हेंथा होदों। 28 जुन रबिबारखालि आसामनि बङाइगाव जिल्लानि गोबां गामिफोराव दैमानि दैनि दैया गोबाङैनो बांनायनि जाहोनाव लामा फोनांजाब गोहोआ खहा जादों आरो सुबुं फोनांजाबखौ गोहोम खोख्लैदों। मानिकपुर आरो सृजनग्राम रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय 5 निफ्राय 6 गामिफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैदों। थागिरिफोरा बुंदों दि दैबानानि जाहोनाव जिब-जुनारफोरनि थाखाय आदारनि आंखाल जादों, जायनि थाखाय खहा जानाय नखरफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों।
दैनि थाखोआ बांलांबाय थानायनि जाहोनाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरा जिल्ला खुंथायखौ थाबैनो हेफाजाब होनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ राजथनुरायाव सौदि आरामक'नि हेलिकप्टार जाब्रबथायाव 14 सुबुंनि जिउ खहा। रायजोनि खौरां एजेन्सिया फोरमायनाय बादिब्ला सौदि आरबनि राजथनुरा सहराव सौदि आरामक'नि हेलिकप्टार जाब्रबथायाव खमैबो 14 सुबुंनि जिउ खहा। खौरां एजेन्सिया फोरमायनाय बादिब्ला हेलिकप्टार जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। आरोबाव फ्रान्सनि बिरखं जाब्रबथायाव खमैबो 11 सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला रबिबारखालि सा-सानजा फ्रान्सनि टम्बलेन सहराव गंसे सरासनस्रा बिरखंआ जाब्रबथाय जानायनि उनाव खमैबो 11 सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला स्काइडाइभिं दावबायनाय माखासे सुबुंफोरा बिरखंआव गाखोदोंमोन। बे समावनो जाब्रबथाया जायो। 6थि खौराङाव दङ आसामाव दै फुंखा बिफानाव नंखाय थिसननायनि सा-7 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आसामा हादोरसानि दै सम्पद बिफानाव साख्रि नागिरनाय बिजाथिफोरखौ नोजोर होनानै नंखाय सोरखारि साख्रिनि रेकेटआव लोब्बा थानायनि दायाव सा-7 सुबुंखौ खादों। CID आसामनि बादिब्ला दायनिगिरिफोरा मोनसे संगठित नेटवर्कनि बाहागो महरै खामानि मावदोंमोन, जाय आयेन बेरेखायै साख्रि नागिरग्राफोरखौ नंखाय थिसनथाय लाइजाम फोसावनानै थगायदोंमोन, नंखाय सोरखारि महर होदोंमोन आरो दै फुंखा बिफाननि मुङाव नंखाय थिसननायनि नटिस होदोंमोन। अजद होनाय बादिब्ला सोरखारि साख्रि होनायनि खोथा होनानै भुगिनांनाय सुबुंफोरनिफ्राय रोजा-रोजा रांबो लादोंमोन। भारतीय न्याय संहिता (BNS) 2023 नि सेक्सन 61(2), 318(4), 336(3) आरो 342 नि सिङाव केस नं. 04-25 महरै CID पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव नंखाय रांनि रेकेटखौ हमदों, 3,86,000 रां जब्द, 3 हमजादों। जालुकबारि पुलिसआ 27 जुन सनिबारखालि प्रागज्यति नगरनि सिङाव थानाय मिलेनियाम गार्डेननि मोनसे फ्लेटआव सिग्रोमनानै नंखाय भारतारि रां नट रेकेटखौ हमनो हायो आरो 3,86,000 नंखाय रां जब्द खालामो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ नटफोरखौ सेबखांनायाव बाहायजानाय आगजुफोरजों लोगोसे 500 रांनि एफआइसिएन बोखांनो हायो। बे जब्द खालामनाय खामानियाव गंथाम प्रिन्टार, गंसे काटार, गं 41 इंक कन्टेनार, नंखाय रां सेबखांनायाव बाहायजानाय लेखा बिलाइनि बान्डोल, गंबा मबाइल फन, गंसे लेपटप आरो गंब्रै गारिफोर दंफायो। बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ हमनाय जादों। बिथांमोनखौ काटाबारिनि महम्मद जियारुल हक, हदकुसिनि महम्मद आमासन आली आरो कुचबिहारनि महम्मद रहिम मिया होनना सिनायथि मोननाय जादों। आयेनारि बिजिरनायखौ जागायनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गुवाहाटीआव मोननै गुबुन-गुबुन सिग्रोमनायाव हेर'इन मोनदों, 3 खादों। गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटीआव खालामजानाय मोननै गुबुन-गुबुन एन्टी-फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनाव 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों आरो हेर'इन आरो गुबुन मुवा बेसादफोर बोखांनो हादों। बे अपारेशनाव गड़चक पुलिस थानानि मावथिफोरा आइएसबिटी अ.पि. नि हेफाजाबजों आइएसबिटी गुवाहाटी ओनसोलनि साखाथियाव मोन 15 साबोननि केसआव 180 ग्रामसो हेर'इन बोखांनो हायो। बे अपारेशननि समाव उत्तर प्रदेशनि सीतापुरनि थागिरि 37 बोसोर बैसोनि अनुज कुमार मुंनि सासे दायनिगिरिखौ जायगायावनो हमनाय जायो। गुबुन मोनसे अपारेशनाव पानबाजार पुलिस थानाया गुवाहाटी रेलवे स्टेशननि साखाथियाव सिग्रोमो आरो 2 ड्राग्स फालांगिरि रिना बिबि आरो पेटला आलीखौ खायो। पुलिसआ गंसे स्कुटि आरो गंसे मबाइल फनजों लोगोसे हेर'इननि 33 वायल बोखांनो हायो। मोन्नैबो केसआव आयेनारि बिजिरनायखौ जागायनाय जाबाय। 9थि खौराङाव दङ सनापुराव 198 बथल क'डिन सिरापजों सा-6 सुबुंखौ हमदों। सनापुर पुलिसआ थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै दिगारुआव मोनसे अपारेशननि समाव मोनसे दावबायनाय बेगनि सिङाव दोनखोमानाय 198 बथलफोर क'डिन सिरापखौ जब्द खालामो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जब्द जाथायजों लोब्बा लाखिनानै नगाव जिल्लानि सा-6 सुबुंखौ हमनाय जादों।
हमजानाय सुबुंफोरखौ 31 बोसोर बैसोनि सुद्दाम हुसेन, 29 बोसोरनि दिलदार आली, 28 बोसोर बैसोनि आइजुल हुसेन, 38 बोसोर बैसोनि अनुवार हुसेन, 35 बोसोर बैसोनि मइनुल इस्लाम आरो 18 बोसोर बैसोनि वाहिदुल आली होनना सिनायथि होदों। दायनिगिरिफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जिथि खौराङाव दङ इडिआ आसाम पुलिसनि बारग' डिआइजि पि.के. दत्तनि 53 कौटि रांनि धोनखौ जब्द खालामदों। सुबुं खुंथायाव अनागारिनि सायाव मोनसे गिदिर गाग्लोबनायाव इनफर्समेन्ट डिरेक्टरेट इडिआ आसाम पुलिसनि बारग' डिपुटि इन्सपेक्टर जेनेरेल डिआइजि प्रशान्त कुमार दत्तनि 53 कौटि रांनि सम्पथिखौ जब्द खालामो। दत्तआ अक्ट'बर 2020आव गोजौ थाखोनि आसाम पुलिस साब इन्सपेक्टर थिसननायनि सोंथि बिलाइ ओंखारनायनिबो गाहाय दायनिगिरि महरै नुजादोंमोन, जायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जादों। खारखोमानानै दान्दिसे समनि उनाव सोनाब बेंगल पुलिसआ भारत-नेपाल सिमानि काकरभिट्टायाव हमदोंमोन आरो उनाव बिजिरनायनि मोगा-मोगि जानो थाखाय आसामाव लाबोदोंमोन। दत्तनि सोरखारि साख्रिया खामानि मावनाय समाव 1992 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिम 3 जिथाइसोनि गेजेराव जथायनाय सम्पथिफोरखौ बुथुमनाय जादों होनना सन्देह खालामनाय जादों। नायबिजिरगिरिफोरा अजद होदों दि बे समाव बुथुमनाय धोना बिथांनि मिथिजानाय आयनि फुंखाफोरनि रुजुनायाव गोरोबा। फेडारेल एजेन्सिजों नांजाबनाय गुदि सम्पथिफोरनि गेजेराव गुवाहाटीनि गोबां मुंदांखा फालांगियारि हटेल फसंथानफोर दं, जेराव पल्टन बाजार हाबआव थानाय हटेल भार्गव आरो भार्गव इन, लखरानि हटेल भार्गव आरो गडसुकनि बेदकुचियाव थानाय भार्गव ग्रेन्ड। आसामाव गोबां फालांगियारि सम्पथिफोरनि अनगायैबो इडिआ मुम्बाइआव थानाय मोननै गोजौ बेसेननि थाग्रा बिल्डिंफोरखौबो ज' खालामदों, जाय धोन राननायनि मोनसे गुवार नेटवार्कनि फारसे इसारा होयो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।